खुलुमनाय जासिबाय। जोङो दिनै 14 नं चिरांदुवार इउपिपिएलनि जानानै जोङो बे प्रेस मिटखौ लादों। जोंनि मेन प्रेस मिट लानायनि थांखियानो जाहैबाय जोङो बियो जोंनि थाखाय सेथि बै समाव जोङो फेब्रुवारिनि 8 थारिखआव मान होनो गोनां जोंनि आगुनि डिपुटि चिफ खाम्फा सारजों लोगोसे जोङो इउपिपिएलआव जइन जाफैदोंमोन। दा बिनि उननिफ्राय जोङो नायबाय थादों आरो नुनो मोनदों बिसेसकै खाम्फा सारजों लोगोसे जों जेसेबां फैदों बिनि उनाव बिपिएफनि माखासे मानसिफ्रा गोबां बेबादिनो ससियेल मिडियायाव ओंखारबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। जोङो जेब्ला मबाइलखौ खुलिनानै नायो अब्लानो ससियेल मिडियायाव खाम्फा सारखौ बखिनाय गाज्रि बुंनाय बिनिफ्राय जोंनि दानि मान होनो गोनां जोंनि बिटिसिनि चिफ प्रमद बर' सारनि दैदेननाय जाय सरखार बेजों लोगोसे इउपिपिएल जोंनि दोलो हिसाबै बिथांमोननि गासै जोंनि प्रमद बर' सारनिफ्राय लानानै जेसेबां दैदेनगिरिफोर दं मोनसे गाज्रि सोदोबजों बुंबाय थानाय जोङो बेखौ नुनानै जोङो थानो हायाखै। बिनि थाखायनो जोङो दिनै नैबे प्रेस मिटखौ जोङो खालामनो गोनां जादों। बिसेसकै बाव जोङो साथामसो मानसिनि नाम लानानै जोङो बुंनो सानदों। जोङो बेखौ इसेबां जोङो गोथौ बाथ्राफोरजों बा बिसोरखौ सोंखारिनो जोङो सानाखै। एसे जोङो हारि हिसाबै जोङो खावलायनोसो सानदों। राजनितिखौ बयबो गावनि गोसोजों गेलेनो मोन्थाय दङ। बै पार्टियाव थांनायनि बे राजनितिनि मोनसे माबाखा बियो। बिनिखायनो जोङो साथाम मानसिनि नामखौ दिनै मख'आबा जानाय नङा बुङाब्ला जाय बिपिएफनि बुंनो थाङोबा जोंनि हारिनिबो बियो सासे बिमा प्रमेला रानि बायद' जोङो दाबो सेलुट होयो बायद'खौ। बियो केबिनेट मन्त्रि बियो खननै जाखांबाय बिपिएफनि आमोलाव आरो बियो गोबां खोथा बुंदों खाम्फा सारनि खोथा लानानै आरो जोंनि दानि प्रेजेन्टआव जोंनि बिटिआरनिफ्राय आसाम सरकारजों लोब्बा लानानै खामानि मावबाय थानाय जाय जोंनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा सार बे सानैनि बाथ्रा गोबां थाखोमानानै थानाय बाथ्राफोरखौ बुंदों। जोङो बिनिखायनो दिनै खावलायदों प्रमेला बायद' बिथांखौ बिथाङा जुदि नंगौ पलिटिसियानबा इसिबां गोथौ बाथ्राखौ बुङालासेनो आरो पलिटिसियानाव नंगौ बाथ्रा दान्थेलायनायजोंसो मोनसे गेलेनाया फैयो जोङो बेखौ मानियो। बयबो बखिलायनाय बुंसोलायनायजों बेफोरबायदि खालामनाया दङ पलिटिक्सआव। नाथाय प्रमेला बायद'नि माखासे खाम्फा सारनि सायाव दाउला राजानो मानो बेफोरबायदि बुंनायखौ जोङो हामजानाय मोनाखै। दा दाउला राजा होननानै बुङोब्ला ओरैनो आरो बियो गान्दौला राजा होननानै बुंदों। गान्दौला राजा होननानै बुङोबा जोङो मोजांसो मोनदों फारसेथिं। गान्दौलाफ्रा रावजोंबो नांलाय खमलाय गैया। बोथोर लानानै बिसोरो बिरबायबायोबा अखासो हाबावो। माने मानसिफोरनि थाखाय नांगौनि थाखाय बिसोरो खामानिसो मावबावो। खिन्थु माखासे गोबां खोथा बिसाक्थ' खोथा बुंदों खाम्फा सारनि सायाव बिराद ब्लेम लाबोदों। जोङो बेखौ सैज' खालामनो हायाखै आरो बेजों लोगोसे जोंनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा सारनि सायाव बुंदों बियो सासे जाथि द्रहि होननानै बुंदों। जाथि सोखावग्रा मेन मानसिया बेनो होननानै बुंदों। खिन्थु गाव मोनसे सिखार लादों बियो प्रमेला रानि बायद'आ उरखाव गोराखौ आंसो राजनितिकआव लाबोदों आरो आङो बेखौ फंबाय हिसाबै आङो बेखौ लादों आरो बेखौ आंसो फोरोंजोबदों होननानै बुंदों। दा बे खेथ्रआव फोरोंदोंब्ला बियो जाथि द्रहि होननानै बुंदों उरखाव गोरा सारखौ। जाथि द्रहि खालामनाय नांज्लायनाय बुज्लायनाय उरखाव गोराखौ खालामदों होननानै बुंदों। अब्ला बियो सासे बिमा जानानै बियो उरखाव गोरा सारखौ फंबाय होननानै लाफानानै बेनो बुलाय सुलाय जाथि सिखावनायखौ बेनो उरखाव गोरा सारखौ फोरोंदों। मेनआथ' प्रमेला रानि बायद'आनो। जोङो बेखौसो हमगोन दिनै आरो बेखौसो बुंगोन जोङो। ओंखायनो जोङो इसिबां जों खोथा बुंनो सानाखै। बयबो पार्टिखौ सोलायनानै राजनितिखौ गेलेनो हायो। ओंखायनो जों खावलायदों
गोबां खोथाखौ बुङालासिनो बाथ्रा दान्थेलायनाय माखासे बुंलायनाय खोथाफोरखौ जोङोबो बुंनांगौ गैया खिन्थु माखासे बै डेन्जार बुस्थुफोरखौ बुङोब्ला जों दिनै वार्निंबो होदों जोङो मानिनानै थानाय नङा जोङो बिपिएफनिफ्राय फैनाय मानसि इउपिपिएलनि आदर्श निति बे सरखार सालायनायखौ मोजां मोननानैसो जोङो इउपिपिएलआव फैदों खाम्फा सारनि खाथिरथायाव जोङो बेजों थायो बेनिखायनो जोङो दिनै शिब सारनि सोरबा बिपिएफनि आगुनि मावनानै थांनाय जोङो शिब सारनि एगेन्स्ट सोरनिबा एगेन्स्ट जोङो बुंनो बे मिडियानि सिगाङाव जोङो फैयाखै गावजों गाव जेन' बे सिगांनि जानानै थांनायफोरखौ दिनैनिफ्राय दाबुं जुदि बुङोब्ला जोङो गोरायै बुंदों जोङो एभिडेन्स लानानै जोङो गासैखौबो प्रमान लानानै जोङो मोनफा मोनफा जोङो बुंजोबगोन मिडियानि सिगाङाव बिपिएफनि लिडारफ्रा बेबादि बुंबाय थायोब्ला मिडियायाव ओंखारनानै ससियेल मिडियायाव ओंखारनानै जोङो बिपिएफनि सासेबो लिडारफोरखौ जोङो हगारनाय नङा ओरैनो जोङो एभिडेन्स लानानै जोङो मा मावबोदों सिगांनि समाव जोङो नैबेफोरखौ जोङो रोखा रोखा बुंजोबगोन इउपिपिएलनि लिडारफोरखौ इसिबां सान्थि मावदों सरखार सालायदों बेफोरबायदि खोथा दा बुंबाय थाथों आरो बिसेसकै सारनि सायाव बिसोरो थांनाय फेब्रुवारिनि 8 थारिखनिफ्राय लानानै बिसोरो जिबायदि खोथा बुंबोबाय थादों दिनैसिमाव अखा नायबानो खाम्फा सारनि खोथा खाम्फा सारा फेक्टर नङानो बिपिएफनि थाखाय इउपिपिएलआव थांबाय मोजांसो जादों हा फैबाय सिरि थादो मानोथो दामबाय थानांगौ जाखो बियो फेक्टर नङाब्ला इउपिपिएलआव थाथोंसैना बियो बिनिखायनो जोङो खावलायदों बिसेसकै प्रहलाद बिथाङा ओरैबायदि माने खोथा बुङो बिनिफ्राय रिन्जय बिथांमोननि खोथा बुंनायफ्रा एकदम खुनु माबा गैया दा जोंबो बुंनो हायो खोथाखौ जोङो बिदि बुङा बिथां प्रहलाद रिन्जय बिथां जोङो खावलायदों नोंथांमोना गोरों मानसि जोङो नोंथांमोनखौ मान सनमान होयो नोंथांमोना बिपिएफ खालामदों बिपिएफ खालामबाय था जोंबो इउपिपिएल खालामदों इउपिपिएलखौ जों खालामबाय थागोन बेनिखायनो जोङो दिनै फैनानै नोंसोरखौ बखिनो सानाखै नोंसोरो नोंसिनि मोजां आदर्श बुंनायफोरखौ लानानै पलिटिक्स खालाम अब्ला मानसिफ्रा रायजोफ्रा मोजां मोनगोन दिनै नोंसोर ओरैबायदि माने खोथा बुङो माने बे खोथाखौ बुङोब्ला आं दिनै बिसेसै प्रहलादखौ बुंगोन इसोरा नोंनो मोनसे गिफ्ट होदों मोनसे बोर होदों नोंनो खोथा बुंनो हानाय बेबादि मोजां मोजां बाथ्रा बुंनो हानाय इसोरा गिफ्ट होदों आरो नोंखौ बेबादि टेलेन्ट होदों खिन्थु नोङो बेखौ गाज्रि सोदोबफ्रावसो बाहायगासिनो दं दा आं ओंखायनो मोनसे खोथाखौ बुंदों प्रहलाद बिथांखौ बेबादि मखस्थ' मोजां मोजां खोथा बुंनो रोङोबा नोङो एक्टिङा गानाव थांदो नङाब्ला नोङो माबा मोनसे बै जोंनि बे बर'फोरनि माबा दिन्थिनाया मा होनोमोनलाय बेखौ थियाटारनि नोङो सासे मास्टार बा डाइरेक्टर जाहैदो बिराद मोजां इनकाम जागोन नोंनाव माने नोङो मखस्थ' बिराद खोथाफोरखौ बुंनो गोरों ओंखायनो नोङो एक्टिङा गानो सोलोंदो नङाब्ला नोङो थियाटारनि सासे मास्टार जादो नङाब्ला नोङो मांगि बायनानै जानांगोन दा नोङो बे आंनि खोथाखौ खोनानानै नोङो बिराद दुखु मोनगोन आं मानो बुंदों नोङो गोबां मानसिफोरखौ बिराद इनसाल्ट खालामदों प्रथमते नमस्कार जासिलो मिडिया बন্ধुসকললৈ আজি আমি বিশেষকৈ মিডিয়াত আহিব লগা কাৰণটো হ'ল সিদিনাখন তাৰিখ মনত নহ'লেও মিটিঙত ৰিঞ্জয় বসুমতাৰী ইউথৰ বিপিএফ ইউথৰ সভাপতি তেখেতে এটা দীঘলীয়া ভাষণত যিখিনি ভাষণ দিছে ই গোটেই পাব্লিকৰ ডেভেলপমেণ্টৰ কাৰণে ভাষা সি এটাও কোৱা নাই খালি মানে ইউপিপিএলক গালি দিয়া খাম্পা ছাৰক গালি দিয়া তাৰপিছত ইউপিপিএলে অমুক কৰিছে তমুক কৰিছে খালি বেয়া কাম এই সব কামলৈ তেখেতে বহুত মানে প্ৰমোদ ছাৰৰ এগেইনষ্টত আৰু আমাৰ নতুনকৈ যোন ইউপিপিএলত সিদিনাখন যোন জইন হোৱা খাম্পা ছাৰৰ এগেইনষ্টত বহুত বেয়া বেয়া কথা কৈ তেখেতে কৈছে আৰু তেখেতসকলক এটা অনুৰোধ কৰিছোঁ যে আমি আপোনালোকৰ পৰাই শিকিছিলোঁ বৰ্তমান সময়তে আমিও কৰিছোঁ আপোনালোকে কৰি আছিলে একেলগতে আছিলোঁ কিন্তু আমি আহা 2 মাহ হ'ল আমি মিডিয়াত যেতিয়া মিডিয়াত কথা পাতিবলৈ কিবা কৰোঁ বনাও তেতিয়াহ'লে আমি বহুত দূৰত থাকিছিলোঁ কিন্তু এতিয়া আপোনালোকে আমাক বাধ্য কৰাইছে যে খাম্পা ছাৰক লৈ পেলাই আপোনালোকে ইমান জ্বলিছে কিয় সিদিনাখন কৈছে যে খাম্পা ছাৰ কোনো মানে ফেক্টৰ নহয় বহি আছিলে 10 মাহ বহিছে সি এমপি ইলেকশ্যনৰ আগত 10 মাহ বহিছে তথাপিও
ফেক্টৰ নহয় বুলি আপোনালোকে নিজে কৈছিলে আপোনালোকে নিজে সভাপতি আপুনি নহয় জানো ইউথৰ সভাপতি নহয় জানো আপুনি নিজে সভাপতি কিন্তু আজিৰ তাৰিখত আপুনি সেই খাম্ফাৰ এগেইনষ্টতে বিভিন্ন ধৰণৰ মিটিঙত গৈ পেলাই আপোনালোকে গাঁৱত একো নাই আপোনালোকৰ গাঁৱলীয়া ৰাইজ নাই আপোনালোকৰ হাতত সেই মিটিঙত আপোনালোকে কি গায় এই খাম্ফা ছাৰৰ এগেইনষ্টত কিনো হৈছে আপোনালোকৰ ভিতৰত কি সোমাইছে খাম্ফা ছাৰৰ এগেইনষ্টত ক'ব লগা কৰি সেইকাৰণে আমি বাধ্য হৈ পেলাই খাম্ফা ছাৰৰ এগেইনষ্টত UPPLৰ এগেইনষ্টত কোৱাৰ কাৰণে আমি আজি মিডিয়াত এনেকুৱা বাধ্য অৱস্থা আহি গ'ল আৰু কাষ্টম ছাৰৰ কথা কওঁ কাষ্টমটো এই একেই ভাষা সিহঁতৰ কোম্পানী তিনিটা এই তিনিটা কোম্পানীৰ একেই ভাষা আৰু পুৰণা যেতিয়া ডেপুটি ছাৰ এক্স ডেপুটি ছাৰ যেতিয়া UPPLত জইন নোহোৱাৰ আগত তেতিয়ালৈকে তেখেতসকলে একে টেবুলত বহি পেলাই হাঁহি মেলি মাই মাতালি কৰি আছিল কিন্তু আজি খাম্ফা ছাৰ ইয়াত ডেপুটি ছাৰ এক্স ডেপুটি ছাৰ যেতিয়া UPPLত জইন হ'ল তাৰ পিছৰ পৰা তেখেতসকলৰ মানে নাইকিয়া কৰি দিয়া নিচিনা তেখেতসকলে ইমান চকু জ্বলিছে আৰু আলাং জালাং পুৰণা কেছেট বজাই আছে কিবা ৰেকৰ্ডিং বজাই দিয়ে কিবা পুৰণা হেৰিৰ এডিটিং কৰি পেলাই দেখাই দিয়ে পাব্লিকৰ বিভ্ৰান্তি সৃষ্টি কৰিব বিচাৰিছে তেখেতসকলে কিন্তু আপোনালোকে এৱাৰনেছ প্ৰগ্ৰামৰ কথা কৈছে এৱাৰনেছ প্ৰগ্ৰামটো আপোনালোকে গাঁৱত গৈ পেলাই এৱাৰনেছ প্ৰগ্ৰাম লওক আপোনালোকে BPF পাৰ্টিৰ পৰা BPF পাৰ্টিকে আৰু এৱাৰনেছ প্ৰগ্ৰাম লৈ পেলাই কি লাভ হ'ব একো লাভ নহ'ব ৰাইজেহে ভোট দি পেলাই জিকাব আপোনালোকে লেকচাৰ মাৰি আপোনালোকে BPFক জিকাব নোৱাৰে আৰু আপোনালোকৰ লেকচাৰ এতিয়া শুনি আপোনালোকে যেনেকৈ কৈছে কাণটো ভৰি গৈছে এতিয়া ৰাইজৰো সেই এনে ধৰণৰ কাণটো ভৰি গৈছে এতিয়া আপোনালোকৰ লেকচাৰ কোনো নুশুনে এইটো খাটাং এইটো BTCতে নুশুনে আপোনালোকৰ লেকচাৰ সেই গতিকে আপোনালোকক অনুৰোধ কৰিছোঁ কিন্তু দেই নেক্সট টাইমত যদি আপোনালোকে আকৌ তেনেকৈ আমাৰ এগেইনষ্টত আকৌ ক'বই এতিয়াতো সেই মিডিয়া যোগে আপোনালোকে শুনিব দেখিব আৰু লগে লগে আমাৰ প্ৰতি উত্তৰ দিলে তাৰ প্ৰতি উত্তৰ দিয়াৰ কাৰণে আমি সাজু আছোঁ ধন্যবাদ देखियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय देखियाजुलि बाथासिपुर हालामनि आबि सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9सिम मुं थिसननो हागोन 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय गेलेनाय आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 9704575550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन